दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो बिटिआर एकर्डखौ माने एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो बेबायदिनो तामुलपुराव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे माने हानजा सुरनायनि गेजेरजोंनो मोनफ्रोमबो जोंनि बिटिआर दफानि मोनफ्रोमबो दफाखौ जि एकर्ड खालामनाय दफाफोरखौ जाहाथे मावफुंनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांफिनदों आरो बेहाय हानजा सुरनायजों लोगोसे माने सेन्ट्रेलनि जे हम मिनिस्टार अमित शाहनो मोनसे गोसोखांलाइ आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो मोनसे गोसोखांलाइ होनाय जागोन। बेवहाय माखासे दफाया मावफुंजादोंबाबो गुबैयै गाहाय माखासे दफाफोरा दिनैसिमबो दङ, जेराव आर्टिकेल 280 बे बिला पास जानांगौ 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आरो बेवहाय जे बिटिसिया माने 40था समस्ति जानानै दङ, बे 60था जानांगौ आरो बे लिरनानै माने लाबोखानाय बा एकर्डआव थाखानाय जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंथारनांगौ आरो सोलोंथाइनि जेंना जि सोलोंथाइनि जेंनाया दिनैसिमबो आसामाव जोबाखै, भेन्सार माने समस्याया दिनैसिमबो जोबाखै। 6.3 जि माने क्लस, बे क्लसनि गेजेरजों बिटिआर ओनसोल आरो बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि जेंनाफोरखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनानै फोजोबनांगौनि थाखाय बे दाबिखौ खालामदों। एनडिएफबिया माखासे दाबो जेलाव दङ, बाहेरायाव दोनदोंब्लाबो माखासे जेलाव दङ आरो बेजों लोगोसे माखासे केसआ दिनैबो पेन्डिं जानानै दङ, हाइकर्ट सुप्रिम कर्ट दिनैसिमबो दङ। दा जिखिनि बिथांमोननि केस, बे केसआबो थाबैनो जाहाथे उइद्र' जायो बेनि थाखाय जोङो बेखौ दाबि खालामदों। बेजों लोगोसे माने 2003 मायथाइ बिटिसि एकर्ड आरो 2010 मायथाइ बे माने बिटिआर एकर्ड, बे मोननै एकर्डआव मोनसे गोनांथार माने एसटि हिल्सनि दाबि खालामनानै कार्बि आंलंनि बर'फोर आरो डिमा हासावनि बर'फोरनि थाखाय बे मोननै एकर्डआव लिरनानै लाबोनाय जे एसटि हिल्स मोननांगौनि थाखाय बर'फोरनि बे दाबियाबो दिनैसिमबो मावफुंजायाखै। दा कार्बिफोरा प्लेनावबो मोननांगौ आरो जोंबो माने बर'फ्राबो कार्बिनि हिल्सआवबो मोननांगौ एसटि। बे बुजाफोराबो जाबाय, सावरायनायबो जाबाय, नाथाय बेखौ दिनैसिमबो मावफुङाखै आरो बिनि थाखायनो जों बे दाबिखौ खालामदों आरो बे हानजा सुरनायनि गेजेरजों जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो माने फिन गोसोखांहोफिनदों। बर' माहारिया आन्दलनजों फैनाय मोनसे हारि आरो बर' माहारिया गावनि मोनथायखौ लानानै माब्लाबाबो जों बावा आरो जोङो माब्लाबाबो सिरि थानाय नङा। जोङो जेब्लासिम जोंनि दाबिफोरखौ मोनफुङा अब्लासिम जोङो बे हानजा सुरनाय, बे आन्दलन, बे जोंनि दाबि, बे दाबिखौ जोङो दैखांलांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव नभेम्बर दानाव दिल्लीयावबो माने 20 आरो 21 नभेम्बराव बे हाबाफारिखौ जों लादों। गासैबो माने नर्थ इस्टनि सा सानजा रायजोनि 6 सिडिउलफोरखौ लानानै बेहाय सावरायनाय मेल दङ नभेम्बर दाननि 20 खालाराव आरो जे मोनसे 21 खालाराव जे बिटिआर एकर्डखौ लानानै मावफुंनांगौनि थाखाय बेहाय धरना हाबाफारि जोङो लाहैगोन। दा बे बिथिंफोरखौ लानानै गासैखौबो बिथिंखौ लानानै बर' माहारिया जेब्लायबो सांग्रां आरो दिनैनि समाव बर' माहारिनि मोनथायखौ लानानै जों जुदि जोंनि सरकारा दानि सरकार जायफोर सामलायबाय थादों आसामखौ भारतखौ, बिथांमोना जुदि एरायनो नागारोब्ला अब्ला बिनिफ्राय रासिन आन्दलना जागोन, बे रोखा। নিশ্চয়কৈ বিটিআৰ চুক্তি 2020 যি শান্তি চুক্তি আছিলে, বহুতো দফা ৰূপায়ণ হৈছে আৰু মুখ্য দফা এতিয়া ৰৈ গৈছে আৰু মুখ্য দফা হিচাপে আমাৰ যে আৰ্টিকেল 280 এতিয়া ইয়াত পাৰিত হ'ব লাগে পাৰ্লিয়ামেণ্টত আৰু 125 এমেণ্ডমেণ্ট হিচাপে আৰু এই এমেণ্ডমেণ্ট দ্বাৰা আমাৰ সমষ্টিটো বাঢ়িব লাগে, যে আমাৰ 40টা সমষ্টি আছিলে যিটো 60টা হ'ব লাগে। এইটো যিহেতু দফাতে লিখিবদ্ধ আছিলে, এইটো দফাত লিখিবদ্ধ থকাবোৰ যাতে ৰূপায়ণ হয় তাৰ কাৰণে এইটো সমদল আমি ইয়াত বাহিৰ কৰিছোঁ আৰু সমদল দ্বাৰা ইয়াত আমি স্মাৰক পত্ৰ দিম অমিত শ্বাহ আমাৰ হোম মিনিষ্টাৰ চেণ্ট্ৰেল আৰু আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ অসমৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ ডাঙৰীয়ালৈ। আৰু এইটো জোৰ সমদল মাত্ৰ ইয়াত বিটিআৰ অঞ্চলত মানে হোৱা এইটো নহয়, সকলো অসমৰ মানে সকলো জিলাতে এইটো সমদল ওলাইছে। কিয়নো ইয়াত মাত্ৰ বিটিআৰ একৰ্ডৰ দ্বাৰা বিকেডব্লিউচি যে বিটিআৰৰ বাহিৰৰ বড়োসকলৰ কাৰণে সুকীয়াকৈ এটা সাহিত্য মানে এইটো গঠন কৰা হৈছিলে কাউন্সিল, আৰু এই কাউন্সিলটো এতিয়া যে ইণ্টাৰিম গভমেণ্ট চলি আছে, কিন্তু বহুতো গাঁও ইয়াত অন্তৰ্ভুক্ত হ'ব লাগে আৰু ইয়াত ইলেকশ্যন হ'ব লাগে, তাৰ কাৰণে এইটো দাবীটো আমি জনাৰ। ইয়াত মানে আমি সমদল ওলাইছোঁ আৰু প্ৰতিটো দফাত মানে ৰূপায়ণ কৰিব লাগিব, 100% এইটো দফাবোৰ ৰূপায়ণ কৰিব লাগিব। শিক্ষাৰ সমস্যাৰ ক্ষেত্ৰত লৈ মানে ইয়াত দফাত 6.3 লিপিবদ্ধ ইয়াত আছিলে। বহুতো এতিয়াও মানে ভেঞ্চাৰ স্কুল আছে আমাৰ BTR অঞ্চল আৰু মানে BTRৰ বাহিৰতো বহুতো, অসমতে এতিয়াও ভেঞ্চাৰ সমস্যাটো সমাধান হোৱা নাই। গতিকে এই শিক্ষাৰ সমস্যাটো যাতে সমাধান কৰাৰ কাৰণে, যি ভেঞ্চাৰ সমস্যাটো সমাধান কৰাৰ কাৰণে ইয়াত লিপিবদ্ধ আছিলে, এতিয়াও মানে আমাৰ অসম গভমেণ্ট এইটো ৰূপায়ণ কৰা নাই। গতিকে এইটো আমি দাবী কৰিছোঁ। আৰু NDFBৰ মানে এতিয়াও বহুতো কেছ পেণ্ডিং হৈ আছে হাইকোৰ্টত, সুপ্ৰিম কোৰ্টত। এই কেছবোৰ যাতে অতি মানে শীঘ্ৰে এইটো যাতে কেছবিলাক উইড্ৰ হয়, তাৰ কাৰণে আমি এই সমদলৰ দ্বাৰা আমি দাবী জনাইছোঁ।